हेलो लोगोफोर आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ आरो फिन खनसे बरायनानै लानाय जाबाय। आङो दंफैयो जाहैबाय दा H.Onthao H.Onthao बिथांजों माखासे खोथा आं सावरायलायनो फैदों। थ' लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो। दाखालि मोननैसो जाथाय जानानै थांबाय NLFB निफ्राय खारनायनो मानायनो दा बेफोरबायदि जाथाया माब्रै जानो मोन्दों बेखौ एसे फोरमायनानै होनाय। संगठन खुलिबा जाथावि जाथायफ्राबो जायो जानो हागौ माने मोनसे समावहाय हाग्रायाव थायोबा सिचुएशना आलादा जायो। हाग्रायाव थायोबा जाबाय मोनसे संगठननि रुल्स डिसिप्लिन होननाय बुस्थु थायो। जेब्लानाखि सावरायनायाव फैयो बे समावनो बांसिन समस्या फैयो। हाग्रायावबाथ' नोङो सिन्थायानो मोनसेल' दायो सावरायनायाव फैबाय डिजिगनेटेड केम्पआव थाबाय गोबां प्रब्लेमफोर फैनो हागौ। खारन बिसोरखौ जाहोनो लोंहोनो दोननो जाय सरकारा दिनै गोजोन सावरायगोन होननानै बिथांमोनखौ लाबोदोंमोन मोनसे प्रसेसजोंहाय हयतोबा बिथांमोनखौ दिनै मोजां नायाखै। जाहोनाय लोंहोनायनि थाखाय फारफ्रोमनिफ्रायबो प्रब्लेम जादों जानो हागौ। जायनि थाखाय दिनै NLFB नि जाय बेक्तिफ्रा NLFB आव दङमोन गावसोरबो बुंना लादों जोंनिनो केडारमोन जोंनि मेम्बारमोन बिथांमोना माने आनवान्टेड माने माखासे समाजनि गेजेराव मावथावै एक्टिभिटिसखौ खालामनायनि थाखाय जुदियाव NLFB मोनबाबो बिथांमोनखौ जोङो डिसचार्ज होनाय जादों। खोथायाथ' स्पस्ट बियो। बेखायनो आं बुंगोन सिङाव मा प्रब्लेम जादोंमोन बिथांमोना प्रब्लेमखौ मोनथिखादोंमोनबा जुदि डिसचार्ज होनो गोनां जालायदोंमोनबा मानो सावरायनानै बेखौ सल्भ खालामनो हायाखै। आंनि कुइसना बे जाथायाथ' संगठनावहाय खारनाय सारेन्डार जानाया बे गोदान बाथ्रा नङा। 1986 जेब्ला NDFB आ फर्म जादों बै समनिफ्रायनो गोबां सेंग्राफ्रा सोरबाया बुथार जादोंबो सोरबाया खारदों सोरबाया माबा मोनसे गावनि पार्सनेलनि थाखायहाय केम्पनिफ्रायबो खारदों। बेखौ जों एक्सपिरियेन्स खालामदों मोनदों जों मोनथियो। बेखायनो बुंगोन दिनैहाय जायफ्रा दाखायथि लुटिं खालामदों एक्सटर्सन खालामदों सोरखौबा दन दाबि खालामदों बेनि सम्पुर्ण रेसपन्सिबल दायथ'आ NLFB नि। खारन बिसोरो जेसेबां दायो दुस्थ' खामानि मावदोंमोन NLFB निनो मेम्बारमोन। बेखायनो NLFB आ दिनैहाय ब्लेम मोनदों। नङा होननानै बुंनोब्लाथ' हाला ना। खारन मेम्बारानो बिसोरो NLFB नि मेम्बारमोन। नोंसोर डिसचार्ज होमालाय मा जानो नामाथ' NLFB फैदोंना। थ' आरो बावहाय बाथाया मोननैसो खोथा होनदों बिबाना बिथाङा सानसे समाव NDFB बारग'मोन बिथां बिनि उनावहाय NLFB आफादाव थांदों। थ' बावहाय मोनसे बिबाना बुंदों जे बिथाङा सिखाव दाखायथि गुन्दा बेफोरबायदि पार्टिसो होननानै बुंदों। बेखौ बे रावा बेसेबां गनायजाथाव। आरोबाव बिथाङा जेब्ला जाय सयजना सारेन्डार जानो होननानै फैदोंमोन बिथांमोनखौ बुंदों जे आंनो गोसोब्ला गावगोन बेफोरबायदि होननानै बे बेसेबां नोंनि थाखाय गनायजाथावथाव बेखौ एसे मोजाङै फोरमायनानै होयोब्ला मोजां जागोन। नोंनाव गावनायनि पावार गैया नों मा हिसाबै गावगोन। रायजोफ्रा गोबां मानसिफ्रा बाथाया दिनै सिसफेराव थानाय मानसिया मोदोमाव आर्मस लानानै अपेननि आयेन थासेयावबो दिनै बाथानि खुगानिफ्राय दिनै गावनाय होनाय सोदोबमाखौ दिनैहाय सानथावना जादों। बयबो बुंदों खिन्थु जों बुंगोन नों माबोरै गावनो हायो। नोंलाय सोर नों सोर जाखो गावनोहाय नों माबोरै गावगोन। नों गावोब्ला नों क्राइम जागोन। आन्डार सेक्सन दङ बिनि थाखाय अपेनलि नों मानसिफोरनि मोखाङाव गावदों माबोरै गावनो हागोन नोङो बिदि बुंनाङा। बे गोरोन्थि जादों। हयतोबा बे रागा जोंनायाव गावसिनि संगठना बदनाम जानाय हिसाबै बांद्राय जायोब्ला आंनो खालामगोन होननाय बेबायदि थांथांबो जानांगौ। माने सालायाथ' आरो हमथास्लाबनो हाया नालाय बिदि बुंदोंबो जानो हागौ बियो बेखौ आं बुंनो हाला। खिन्थु नोंथ' गावनो हायाना रायजोनि सिगाङाव मिडियानि सिगाङाव लागिले मये हयता करिम होननानै बुंनो हायाना। बे सोंलुआथ' गोबां मानसिफ्रा दिनै बुंदों खिन्थु दा बुंफिनदों जोङो बेफोरबायदि खोथाखौ बुंनाङा भबिष्यतआवबो बुंनाङा। आरो दिनैहाय सिखाव दाखायनानै बुंनाया नोंसिनावनो थाङो। बे नोंसिनि NLFB संगठननि नामानो दिनै ओंखारदों नोंसिनिनो मेम्बारमोन बियो। गतिके नोङो बेवहाय
नोङो गावनि गथ'फोरखौ मोजां फोरोंनो रोङाखै भुल नुदों नोंसोरो बुजायनानै दोननो रोङाखै जायनि थाखाय दिनै सिखाव दाखायत दिनै सोरखौबा लुथिं खालामनो गोनां जादों दायनिगिरिया नोंसोरसो बुंना लाब गैया नंगौ थ' आंनि सोंलुआ परिबेसा गाज्रि जाबावगोन जागोन जुदि बेबायदि जायोबा गोसोबानो आफाद खुलिगोन गोसोबानो थांगोन गोसोबानो फैफिनगोन मा संगठन बिलाय मा अर्गेनाइजेसन बिलाय बेसे गोबाव एनएलएफआ बेसे गोबाव नांखो मानि थाखाय नांखो मानो थांखो मानो फैफिनखो दा मानो प्रब्लेम खालामखो नोंथांमोना थांफिननायावसो प्रब्लेम जादोंना दिनै थैबावदों नोंथांमोननि नामाव थैदों दिनैहाय एनएलएफनि नामाव थैदों दिनैहाय नंगौबाबो नङाबाबो थैदों दा इनकाउन्टार जादों मानो आयेन दंमोन बिसोरखौ हमनानै बिसोरो दिनै दसि मावदों गोबां क्राइमफोर मावदों गोदोनिफ्रायनो खिन्थु बिदि गावथारहो नाङाना नोंसिनि थाखाय जादों बे गावथार जानाया आंथ' बेखौसो बुंगोन गाज्रि मोननो ना मा मोननो आं बेखौ जेबो नांजाया जाथाया नोंथांमोननिफ्रायनो जादों नोंथांमोननि एनएलएफनिफ्रायनो जादों आं बेखौसो बुंगोन थ' दिनै एनएलएफबिनि दिनै बिथांमोना सिजफायारावबो फैबाय सिजफायाराव फैबायब्ला दिनै बिथांमोनाबो मोनसे थांखि दङ नों बिथांमोननि थांखिखौ बेसेबांसिम मोनथिगौ रायजोआ दिनै बिसोरनि आइडिय'लजि स्ट्रेटेजि पलिसिखौनो मोनथिया नोंथांमोना एनएलएफ संगठन खालामदों मानो खालामखो माथो खेंफोरथिखौनो होआखै नोंसिनि गोजोन सावरायनाया नोंसिनि मेम'रेन्डामखौ हो नै जोङो गभर्नमेन्ट अफ इन्डियाजों आसाम गभर्नमेन्टजों दिनैहाय शान्ति मोनसे परिबेसाव सिजफायार जानायनि उनाव बायलेटेरेल सिजफायार जानायनि उनाव गोजोन सावरायबाय थादों जोंनि डिमान्डआ नैबे होनना रायजोनो खोन्थादो होमबासो मिथिगोन मा सावरायगासिनो दङ खुनबैसे राउन्ड टक्स जाखो नोंथांमोननि सावरायनाया गभर्नमेन्टजों जोंथ' मिथियाना खोन्थाना होनांगोन थ' गोबां रायजो राजाफ्रानो बिथांमोननि जाखिनि थांखि बिथांखि बेखौ मिथिया आंबो मिथिबावो अन्तत आं जाखिनि बिथांमोना जा खनसे मिडियायाव होदों रन्जन दैमारि सारखौ गनायनि ओमफ्राय बिटिआरनि जाखिनि दफा इमप्लिमेन्ट खालामनाय बिनि थाखायसो ओंखारफिनलांनो गोनां जादों होननानै बेखिनिखौल' मिथिगौ आरोखि थ' एकर्डआ थामथि गोरोबथा एकर्ड थार्ड एकर्डआ पिस एकर्ड जादों बेयो संबिधानिक बियो एकर्ड जायाखै पार्लियामेन्टआव रायजो सभायाव बियो पास जायाखै बे एकर्डआ थामथि गोरोबथाया थार्ड एकर्डआ जायनि थाखाय दिनै डिपार्टमेन्ट थासेयावबो माने गासैखौबो दिनैहाय सरकार सालायदोंबाबो दिनैहाय मावनो हायैनि ओमफ्राय नोंनि थामथि गोरोबथा एकर्ड खालामनायनि उनाव गोबां पेकेजफोर दङ डेभेलपमेन्ट एक्टिभिटिस दिनै मावनांगौ मानांगौ बेफोरखौ जेबो दिनैहाय लाबोनो हायैनि खारना मा खारन आयेनजोंहाय बियो मोनसे पास खालामजानाय एकर्ड नङिनि थाखायनो बियो जादों ओमफ्राय बे 2 बोसोराव मावफुंजायै खामानिनि थाखाय जोङो सन्तुष्ट गैया बे थार्ड एकर्डखौ जायनि थाखाय बै मावफुंजायै खामानिफोरखौ मोननै बुस्थुफोरखौ आदाय खालामबावनांगौ ओरै जानांगौमोन बिनि थाखायसो जोङो संगठनखौ दाफिनदों होननानै बुंदों जों मिथिनायाव बिथांमोननि डिमान्डआबो बेनो जेलाव थानाय जेसेबां दङ जेसेबां एनआइएजों दङ आरो सारजों लोगोसे आरो मोनफ्रोमबो एक्स एनडिपिनि केडारफोरनि केसआनो जा गावसिनियानो जा बियो जोबनांगौ बा दिनै एकर्डआ मोनसे मोजां रोखोमै जानोब्ला मा जानांगौमोन बेखायनो गावसोरनि थ्रुयै माखासे जायै खामानिफोरा दिनैहाय जानांगौ होननानै प्रस्ताब मेम'रेन्डाम होदों होननानै बुंदों बेसेबां सैथो आं मिथिया मावोबाथ' मोजां नोंथांमोननि थ्रुयै दिनैहाय जुदि माखासे डिपार्टमेन्ट थांनाय मोननै बुस्थुखौ आदाय खालामनानै सावरायनानै लाबोफिननो हायोबाथ' जोङो वेलकाम खालामगोन खिन्थु नोंसोरनि सावरायनाया माबायदि जादों बेखौ रायजोआ मिथिया जोंबो मिथिया बेखायनो बेखौ मिडियायाव फोसावो ना नोंथांमोना नोंसोरनि सावरायनायखौ गोख्रोङै थाबैनो लांबाय थागोन माबायदि प्रसेसै लांगोन बेखौ खोन्थाना होयोब्ला बयबो मोजां मोनगोन क्लियार जागोन आरो बेबायदिनो जानला मोनला बेबायदिनो गथ'फोर खारगोन गाबोन सिखाव दाखायत खालामबावगोन बेफोर दायथ'आ संगठन एनएलएफि दं हिसाबै
बे बदनामखौ मोनखागोन एनडिएफबिआबो सिगां गोबां रोखोम प्रब्लेमफोर जाबोदों मेरला मोनबोदों गोबां एक्स एनडिएफबिफ्रा गोदोनि एनडिएफबिफ्रा मेरला एक्टिभिटिसखौ खालामबोदों दा थिग बिदिनो जादों बेखिनिखौल' आं बुंबाय आरो जाखिनि सोंनायनि फिनखौ रायजो राजा गासैनिसिमबो फोरमायना होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय थ' आंनि बे भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों थेंक इउ